खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ गाबोन जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय तामुलपुर जिल्ला खुंथाया साखाफारा जादों। जिल्ला कमिसनार आरो जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि पंकज चक्रवर्ती बिथाङा फोरमायथिदों मोनफ्रोमबो भट सोग्रा मिरुआव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि मुङाव फांसे फांसे बिफां गायनाय जागोन होननानै फारसेथिं पलिं अफिसारफोरा दिनै जिल्लानि मोनबा बियाबफोरनि गं 395 भट सोग्रा मिरुफोरनि बेलट बक्सफोरखौ थियारि खालामदों। आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि गोसोखांथियाव बावनाय हाबाफारिखौ मोनफ्रोमबो हायुंसा जिल्ला दखरा आरो दालाइ एबसुखौ फालिनो थाखाय बिथोन फोसावदों। मिरु एबसुआ दिनै 21 सेप्तेम्बराव बेलासिनि 6 रिंगायाव रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि गोसोखांथियाव मोनफ्रोमबो एबसुनि मावख' लांगोनायाव गं 52 ममबाथि फोजोंनो आरो बिथांनि अराय गोजोर देंखोखौ मान होनानै 2 मिनिटनि थाखाय आरज गाबनाय हाबाफारिखौ मावफुंनो मिरु एबसुनिफ्राय बिथोन होबाय। दिनै मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि गोथै देहाया गुवाहाटीसिम सफैबाय। बे जोबथा बिदाय लानाया सहायनो हाथावै दुखुनांथाव। गरिमा शइकिया गार्गआ गावनि रुंसारि जानाय फिसाय जुबिन गार्गनि गोसोखांथिखौ मोनसे गोसोबोथाव बुब्लियाव मान बावनो आरो अनसायगिरिफोरनो अननाय आरो मददनि थाखाय बाख्नायनायजों लोगोसे मान होनानै बिदाय लादों। बिसि गरिमा शइकिया गार्ग बिथाङा फिन आरोबाव धोनस्री बियाबनि सिङाव थानाय गरायमारि बिपिएफ प्राइमारिनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलियाव इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा फैनानै गारि बुख्रुबफैदों होनना समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। दिनै जोंनि नैबे गरायमारि जोंनि बे प्राइमारिनि स्टारिं कमिटि अफिसाव दिनै जोंनि सेंग्राफोरनि जिथु थानाय जायगायाव फैनानै इउपिपिएलनि गुन्दाफ्रा फैनानै जों गासै गारिखौ बुफायनानै थांदों। बिथांमोना जि धरनाव बेबायदि जाथायखौ खालायदों एखे गोख्रोङै सोंखारिथाव नङा। आं दिनै खावलायगोन जे पुलिस प्रशासनखौ आं खावलायगोन जाहाथे बिथांमोना इमिडियेट जायफोर दिनै बे गारिफोरखौ बुख्रुबफैदों बिथांमोननि नामखौ जों रोखायै जों पुलिसनो गथायखाबाय। जुदि बेखौ 24 घन्टानि गेजेराव जुदि हमाब्ला हायोब्ला बिथांमोनखौ दिनैनि गेजेराव हमनांगोन नङाब्ला हयथ' बिनि बेबस्थाखौ जोंनि सेंग्राफ्रा गोख्रोङै जों बेखौ बादा होनो हानाय नङा। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे दिनै जायफोर दायनिगिरि खालायदों बिथांमोनखौ थाबनो हमनांगौ। सिटिजोनखौ जाहाथे कन्ट्रल खालायनांगौ प्रशासना। मोरै बिथांमोना हरनि गेजेराव बे 12टायाव फैनानै दिनै पार्किं खालामनानै दोननाय गारिखौ मोरै बुख्रुबफैनो मोनखो अफिसाव? बे बिराद माने दुखुनांथावना जाथाय। नंखायनो दिनै जोंनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायहरगोन जायफोर दिनै बिथांमोना दादागिरि गुन्दागिरि खालायबाय थादों मोजाङै बुंबाय थायो भद्रहै जेन्टेलै बे सान्थिपुर्ण भाबै माखासे खोथाखौ बुंबाय थायो। दिनै बिथांमोननि माखासे गुन्दा बाहिनिया दिनै फैनानै जोंनि सेंग्राफोरनि थानाय जायगायाव फैनानै मारै बिथांमोना गारि बुख्रुबफैनो हाखो? जेराव बिथांमोना दिनै पार्किं खालामनानै दोननाय गारिखौनो बुख्रुबफैदों। बिथांमोननि गुन्दा बाहिनिफ्रा जों स्पष्ट बुंगोन बिथांमोना प्रसेन बसुमतारी, बिपुल बसुमतारी, बे बिरगां दङ, बेनिफ्राय बे राजु ब्रह्म दङ, अरियां दङ आरो बिनय ब्रह्म दङ। जेराव नोङो रमेन बे कलेजनि बे सासे दिनै बेयो खेरानि बे साख्रि मावनाय मानसिया दिनै मानो बे इउपिपिएलनि केम्पिं खालायबाय थानो मोनखो बियो? ओंखायनो इमिडियेट बिथांखौबो एक्सन लानांगौ। बिनि साख्रिया मा बेबस्था लायो गभर्नमेन्टखौ लानांगौ। नङाब्ला बिनि सायाव दिनै साफ्रोमबो जुदि बिदि चान्स होबाय थायोब्ला बिनि सायाव जोंबो लिगेलि आयेन भाबै जों बिनि सायाव जों एक्सन लानो गोनां जागोन। ओंखायनो पुलिस प्रशासना इमिडियेट बेखौ हमनांगौ आरो। आसामनि सा सानजा भारतनि आरो गासै भारत आरो मुलुगनिनो सासे माने आइकनिक सासे आर्टिस्ट आरो सासे गागि मेथाइ खनगिरि। बिथाङा प्रडिउसार, मिउजिक कम्प'जार, मेथाइ लिरगिरि गासैबो बिथिङाव आखा फाखा सासे जाफुंसार व्यक्तित्वनि सुबुं जुबिन गार्ग, जायखौ जोङो जुबिन दा होननानै बुङो। बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया। थांनाय 19 सेप्तेम्बराव सिंगापुराव नर्थ इस्ट फेस्टिभेलाव जों जिखौ खौरां मोन्दों बाहागो लानो थांनायाव हरखाबै मोनसे
जाथायाव गोलैनानै अबथिरायै बिथाङा रुंसारि जायो आरो दिनै रुंसारि जानायनि उनाव बिथांनि गोथै देहाखौ दिल्लीसिम लाबोनाय जाबाय दिल्लीनिफ्राय न' फारसे आरो दिनै खरुखजायाव रायजो राजानि श्रद्धान्जलिनि थाखाय बिथांखौ लाखिनाय जागोन होननानै जों खौरां मोनदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माहारिनि आरो जोंनि आफादनि जि मोनसे बिबान जुबिनदाया जिहेतु गासै हारि माहारिनि प्राय 40,000नि खाथियाव 40टा भाषायाव बिथाङा मेथाइ खनदोंमोन आरो बर' रावावबो बा बर' मेथाइ गोदान मेथाइ बिथाङा 2015-16-17 मायथाइ समाव मोनसे गोदान सानदांथिजों गोदान मोनसे बिथिं होनानै माखासे मुंदांखा मेथाइफोरखौ बिथाङा खननानै गालांदों आरो गोबां हारि माहारि बिथाङा गावनो मेथाइ सुजुनो गावनो मेथाइ खनदों। दिनै बिथांनि जि अमर सृष्टि आरो बिथाङा होलांनाय जिखिनि बिहोमा बेखौ जोङो मान होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु जिल्ला दखरा इउनिटआव जोङो बिथांनो श्रद्धान्जलि बिबार बावनाय मान बावनाय हाबाफारि जों लादों आरो